हाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंनै गोदान शायरि भिडिअ लानानै फैदों। शायरिखौ दैथायहरदों डियार बय अफिसियेल डिस्ट्रिक्ट नलबारि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। नों जुदि आंखौ थारैनो सैथो गोसोजों मोजां मोननायमोनब्ला, नों जुदि आंखौ एसेबांखि केयार खालामनायमोनब्ला, दिनै आं बेफोरबायदि थासारियाव थानो गोनां जानाय नङामोन। जायजों मेजोंनो मोजां मोनलायनानै मा मुलाम्फा? जाय मोजां मोनलायनायाव मोजां मोननाय होननायानो बेरखाङा। नों बेबायदि मानसिखौसो मोजां मोन, जाय नोंखौ गोसोजों सिरियासलि मोजां मोनो।